जय बर' हारिनि जय बर' हारिनि दा जोंना बेनो हाबाफारिया जे जोंनो बड'लेण्ड जुदि जोंनो गेस्ट हाउसखौ होआब्ला जों बेयाव जों आन्दलन जों खालामनांगोन। आं खोनानायाव नोंथांमोना बेयाव मुम्बाइआव 8,000निबो बारा बर'फोर दङ औ नङा होमब्ला औ नोंथांमोना जुदि गेस्ट हाउसखौ होआबा नोंथांमोना नाय दिनै जोंनो जुदि बे माबायाव मुम्बाइआव जुदि बड'लेण्ड जुदि गेस्ट हाउसखौ बानायगोन होननानै जुदि बानायाखैब्ला जों होनबा जों सापर्ट होआ डिपिले जों सापर्ट होआ जोङो जुदि जिखिनि जों नांगौ बड'लेण्ड जों गेस्ट हाउस बानायगोन होमब्ला जायखि सरकारानो फैथों मानो जों बेखौ जों सरकारनि हेल्प खालामगोन आरो मदद होगोन। बिनु बसुमतारी बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ नांगौ होननानै बयबो बुंगासिनो नोंसोरनि मुम्बाइआव थानाय बर'फ्रा नोंनि मथे मा नांगौ उसुबिदा जादों नोंसोरा नंगौ औ आच्छा नों मा बुङो औ मुम्बाइ बर' ससाइटियाव नोंथाङाबो सासे सोद्रोमा ओमफ्राय बेहाय माने मुम्बाइ बर' ससाइटिया मुम्बाइ गेस्ट हाउसनि थाखाय आन्दलन खालामगासिनो दङ नों खोनाबाय र' नों खोनाबायना बेहाय मानो नांगौ मा उसुबिदा जादों नांथारगौ जुदि मोनाब्ला जों जिराया मानो होनबा जोंना औवायाबो जोबोद खस्थ' मावखानाय नालाय एक्सिडेन्ट बे जेनेबा जेबो सुबिदा मोनाखै जों मावनानै जाफैदों बे फिसा लानानै बेनिखायनो जों नोंनि फिसाया एक्स-एन-डि-बि मिन्स थारमाने आगोलनो नोंनि फिसाया बड'लेण्ड जानाय आन्दलन खालामखानाय ओमफ्राय खस्थ' जाखानाय फैनानै आरो बेहाय माने थेवबो माने बिथाङा बर' हारिनि खामानि मावनो नागिरदों मावनो नागिरदों फिसा फैयो गोजान माबानिफ्राय जोबोद खस्थ' जादों जोङो बे बड'लेण्ड माबाखौ मानो नांगौ नोंनो बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ नोंनो मानो नांगौ जोंबो उसुबिदा जायो बेयावहा बहुत प्रब्लेम जानानै थायो सोरबा जिरायनो जायगा मोना फैनानै गोदाव सोराव जानानै थाफायो सोरबा आरो बिदिनो बहुत बेमार लानानै फैयो दाथ' खोनागासिनो दङ जों केन्सार बेमारनि थाखाय थानो जिरायनो जायगा गैया भारा होनानै थायो बहुत रां गारनानै जानाय लोंनाय हटेलावथ' आथिं थाखाजोंबो जायाना आखाइ रांजोंबो जाया बेनि थाखाय जोंबो माने बड'लेण्ड गेस्ट हाउस थायोब्ला नोंहाथ' जेबो मुलाम्फा जाया जेनेबा बिटिआरनिफ्राय जिमानजोन मानसि फैयो बिथांमोनखौनो नोंथांमोना बेहाय दोननायनि सुबिदा खालामनांगोन जों बेखौबो लुबैयो लोगोसे मुम्बाइआव जेसांखिनि जोङो दङ सुबुंफोर बिसोर गासैबो जों मोनसे माबा नांगौ जायोना जिरायनो जों न'आव थाङोबा सोरबा प्रब्लेम सोरबा इमारजेन्सि जों ओंखारलांनो हागौबा जिरायनो हायो आरो बेनि थाखाय जोंनो गासैबो नांगौ येस थेंक इउ बिनानाव सासे दं आंनि माबा हिन्जाव बायदियानो आंनि हिन्जावथ' नङा जेनेबा नोंहा मा उसुबिदा जादों नोंहा मा उसुबिदा नोंनि थाखायथ' सानाखै नोङो नोंनि थाखाय सानाखै नोङो जेनेबा बर' सानदों जेनेबा दा जोंनि थाखाय सानदोंमोन मा जोंहा दा बैसागु रंजानो मानो जायगा गैया दसे 1 घन्टानि गारनाव आलासि भारा लानानै जोङो बैसागु माबा खुंनो गोनां जायो थारमाने ससाइटिया फैसाया थांनाया इसेबां ओमफ्राय बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ मोनोब्ला नोंसोरा इसेबां जेनेबा 10 थाखायाव थाइबा जागोन आरो आच्छा इये जाबाय दानि सासे दङ
दा नोंनो मा जाहोनाव मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस मानो नांगौ बिदिब्ला जोङो नोंथांमोननो बर' आइजोफोरा मोसाबोनाय बर' आइजोफोरा सुबिदाखौ होबाय शर्टलि एक मिनिटनि गेजेराव आवगायनानै नोंथाङाबो स्ट्रंलि नोंथाङाथ' बिबाय थादों आं मिथिबाय थादों नोंथाङाथ' 17 बोसोर जाबाय 17 बोसोर नोंथाङा बिबाय थाबाय आं मिथिखागौ ओमफ्राय सरकारनिफ्राय खुनु सापर्ट मोनथ'वाखै ओमफ्राय जागोन ना जाया माब्ला जागोन बेखौ मिथियाखै जुदि जाया अब्ला जुदि जाया नोंथाङा मा लागोन आरो नोंथांखौ बे नोंनि सापर्टार 8,000 जि बड'लेण्ड माने बर'लेण्डनि फैनाय बे बर' सुबुंफोरा नोंथांखौ मा बुंगोन आङो 8,000 मानसिखौ मिथियो बिराद बारा दङ 8,000 मानसिखौ आं मिथियो बेयाव दङ मुम्बाइआव आंल' सासे मानसि आं 40 बोसोर सारिनाया सासे मानसि बेमार जानानै गोलैसोना दङ 1-2 मास 3 मास 6 मास जोङो हस्पिटालाव दोनोमोन साबिनायाबो हस्पिटालाव दङमोन बेनिफ्राय जोङो मुम्बाइनिफ्राय जों आसामावबो हरदोंमोन बेबायदियाव जोंनि आइजोफोरा जोंखौ बिराद सहाय खालामदों सेंग्रा सिख्लाफोराबो जोंखौ सहाय खालामदों जायफोरा थांदों साइकेलाव थांदों सोरबा थाबायना थांदों ट्राकआव थांदों ट्रेनाव थांदों बिराद सहाय खालामदों थ' आं माने मिथिगौ आं सासे आं साख्रि मावो आंनिया बिराद फरायग्रा सेंग्राफोरबो फैयो सोरबा साख्रि लानानैबो फैयो खामानि मावग्राबो फैयो आं बेखौ मावो आं बिथांमोनखौ थानानै आं खामानि मावनानै मिथिजोबो मुम्बाइआव मानो गेस्ट हाउस नांगौ बेखौ आंल' सासे मानसि जोंहा जे बड'लेण्ड एग्रिमेन्ट जादों बेयावबो दङमोन बेनि थाखाय आंबो वेलकाम खालामदोंमोन दा बेनिखायनो जोंनिया बड'लेण्ड हाउसआनो गैलानो मुम्बाइआव बेखायनो आसाम हाउस जाबायनो आरो सेकेन्ड जाबायनो सेकेन्ड हाउस जों बेखौ मोन्दों मानो सेकेन्ड हाउस सेकेन्ड मानो मोननै आसामावनो दंखायो मानोथ' आरो मोनसे नांबावगौ मेघालया दङ बेनिफ्राय बिनि रायजोफोरा गाज्रि मोनो मानो खेबनै आसामाव होनो होनांगौ बड'लेण्डनोबोथ' होनो हायो रायजोफोरखौ जों प्रमदखौबो लोगो हमदों हाग्रामाखौ लोगो 17 बोसोर आगोलनो बेनिफ्राय बिश्वजित होनना प्रमिला ब्रह्म बायदियाव आं सासे मानसि गैया जायखौ लोगो आं रायजोनि लोगोआव दङ बर' रायजो आंखौ बयबो मिथिगौ बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्टआ आबसुनि आंखौ बयबो मिथिगौ थ' नोंथांमोना रायलाय डिसि सरकारा रायलाय नोंथांमोना जुदि मावनो हायाबा नोंथांमोना हाला होननानै बुं जों बेलेगनिफ्राय कम्पानिनिफ्राय दान लानानै जों मावगोन खिन्थु नोंथांमोना बुंनाङा जों मावगोन जों खालामगोन जोंखौ थगायबाय थानाङा खिन्थु जों मावनो हायो जोंबो मावनो हायो नोंथांमोनहा जोंनि थाखायथ' जों मावाखै खिन्थु बे थाखाखौ 5 कोटि थाखाखौ जों सानसेनो फाननो हायो जों कम्पानिजों रायज्लायनानै जों थगायबाय थायो मोनदों आं मोनसे जायगायाव फैदों दिनै तालजा जेराव जोंहा 8,000 मानसि दं आं पार्सनेलि बयखौबो मिथिखायो मात्र फेमिलि बेयावनो साब्रै साबा गथ' गथाय दङ आंनि गथ' आंल' हारसिं मानसि आंहाथ' साब्रै आंहा सानै गथ' आङो सानै फिसाला दङ बिसि दङ आंहा साब्रै आं हारसिंल'सो बुङो आं हारसिं आंनि न'आव साब्रै दङ ना जोंहा साब्रै दङ आं खोनाङा जोङो जाहाथे जोंनि रायजोआ सासे सुबिदा आं बिपद आंगोदाव जायोबा बेमारिया हस्पिटालाव सोरबा थाखा फैसा गैया ट्रेन टिकेट नांगौ फ्लाइट टिकेट नांगौ आं नायो आं सासे मानसि नोंथांमोना रायजोफोरा बयबो रायजोफोरा नोंथांमोना सहाय खालामो लिडारा खालामा बिटिआरआ खालामा
सुबिदा खालामो जों मिथिया जोंनि बर' रायजोआ सुबिदा मोननांगौ आरो बर' रायजोआ जेब्लासिम सुबिदा मोना जों खिन्थु जिराया जों जिराया आं दा जहाय मोनसे स्ल'गान होनो नागिरदों स्ल'गानखौ एसे फोरोंनांगोन आच्चा नै दा आङो मुम्बाइनि बांसिन बर' सुबुं थानाय जायगा ताल'जायाव दंफैयो बेहाय मेरला डिस्ट्रिक्टनिफ्राय जेनेबा बिटिआरनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनिफ्राय खामानिनि थाखाय थाफैनाय दङ नाथाय बिथांमोना खामानिनि थाखाय थाफैदोंब्लाबो गावनि उदैनि थाखायल' सानाखै बिथांमोना बर' हारिनिबो बेहाय खोथा सानो बे बर' हारिनि खोथा साननानैनो बिथांमोना बोसोरफ्रोमबो बैसागुआव मेला खुङो मागोआव मेला खुङो जानुवारिबो फालियो बिथांमोना दा बेहाय फैनानै आं मोनथिबाय बिथांमोना बड'लेण्ड गेस्ट हाउस गैयिनि थाखाय मुम्बाइआव जोबोद उसुबिदायाव गोलैयो जेराव बिथांमोननो लाख लाख थाखा दरखारि जायो बे फैसाखौ बिथांमोना खांनानै कम्पानिफोराव खांनानै बरननो गोनां जायो जुदि बड'लेण्ड गेस्ट हाउस थायो मुम्बाइआव अब्ला बिथांमोना इसेबां खरस खालामनो गोनां खोथा गैया दा बे हिसाबै आङो दिनै बिथांमोननो खोथा होबाय आरो बे खोथाया प्रमद बर' सारनिसिम थांनांगौ जे जोङो नेक्स्ट बैसागुखौ जेरै केलकातायाव खुंदों जेरै दिल्लीयाव खुंदों ओरैहाय सेन्ट्रेल बैसागु बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय खुंनाय जायो बे खुंगासिनो दङ बोसोरथाम जाबाय नेक्स्ट बोसोराव मुम्बाइआव खुंनांगौ आरो खुंगोन होननानै आं बिथांमोननो खोथा होबाय आरो बिथांमोना बे हिसाबै खोथा होनाय हिसाबै जुदि प्रमद सारा खामानिखौ मावो बिथांमोना नोंथांखौनो हेफाजाब होगोन हेफाजाब माने नोंथांनो भट होगोन बिथांमोना न'खर दङ 8,000 न'खराव सासेयाव साबायै जुदि भटार दङब्ला बेसेबां भट दं नाय सार ओंखायनो नोंथाङा एसे साननानै माने बै बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ जेन बेहाय बानायना होनो हायो बिनि थाखाय एसे सानदो लोगोसे नेक्स्ट बैसागु फांसनखौ बेयाव खुंदो दा बिथांमोनजों आं ज'हाय मुम्बाइआव दंफैयो नालाय बिथांमोनजों आं मोनसे नोंथांनिसिम प्रमद सारनिसिम मोनसे माने स्ल'गान हरनो नागिरदों मुम्बाइआव नो बड'लेण्ड गेस्ट हाउस मुम्बाइआव नो बड'लेण्ड गेस्ट हाउस जय बर' हारिनि जय बर' हारिनि खुलुमबाय सार